गोरोन्थिया सोरनि बेखौबो नायला बिजिरला जुदि सोरबाया जुदि गरम थांगोन सोरबाया बेखौनो दुदुब दादब होसिगोन माने सौख्लालाबायगोन सोरबाया बेखौनो माने गन्थं मिथिया मा मोखां मिथिया सौलाबायना हरगोन ना बिनि हाथाय गलांगोन ना माबा मोनसे बिनि खहा जागोन रावबो मानसिया सोरखौबा सौख्लायनो सोरखौबा सौदावनो सोरखौबा माने सौख्लायलांनो होननानै जों रावबो गारिखौ सालाया नोंनाव जाया नोंनि सोरनिबा फरियालाबो मालाबा बेफोरबायदि जागोन जाब्रबथाय जाथाय सोरनावबा जानो गोनां जाथायखौ रावबो बुंनो हाया माबे समाव आंनाव जे जाथाय जागोन नोंबो बुंनो हाया आंबो बुंनो हाया नंगौना नङा ओंखायनो जोङो सोरखौबा जे दाय मोनदों बा सोरबाया जे आमोखाजों बिदि जादों होननानै माने आखाइ थिखोनाय बा बुनाय जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ जों मानसियानो सोबखौबो जों खालामनो हायो जों मानसियानो जाथायबो खालामनो हायो आरो सलुसनखौबो जों मानसियानो खालामनांगौ हेलौ गुड मर्निं बयनिसिमबो गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोनहा माबायदि सानो आरो माबायदि मायो नोंथांमोनहा गाव गावनि कमेन्ट्सखौहाय आंनाव कमेन्ट्सआव लिरनानै हरबानो जाबाय नोंथांमोनहाबो सोरबाया जुदि गारि सालायनानै अबेबा जुदि सौदावोब्ला सोरजोंबा जुदि सौदावोब्ला नोंथांमोनहा बै गारि सालायग्राखौहाय बा सौदावग्राखौहाय नोंथांमोनहा बुनो गोसो जायो नामा बा जाय मानसिखौ सौदावदों बिथांमोननि गारिखौ बा बाइकखौ बा साइकेलखौ नोंथांमोनहा बुफायनो गोसो जायो नामा आं बिनि सायावसो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों एक्सिडेन्ट होनबा जोङो माखौ बुजियो नङा होमबा एक्सिडेन्टआ जाबाय मोनसे जाब्रबथाय जाथाय जाय मानसिया गारि सालायो बै गारि सालायग्राया माने आं दिनै सोरखौबा सौदावगोन बा सोरखौबा आं सौथारगोन बा आङो बै मानसिखौ आङो दिनै सौख्लायलांगोन होननानै सोरबाया गारि स्टारिंखौ दाङो नामा बा सोरबाया बाइकखौ सालायो नामा बा सोरबाया स्कुटिखौ सालायो नामा नङा होमबा आं बिनि सायावसो बुंगोन ओमफ्राय दायो मा जोङो नुनो मोनो ससियेल मिडियाफ्राव नुयो आरोना सोरजोंबा सौदावब्ला सोरजोंबा अबेबा जुदि एक्सिडेन्ट जायोब्ला माने एक्सिडेन्ट खालामग्राखौ ओरैबायदि बुयो अबेबा जायगायावथ' माने मानसिखौनो माने बुनानै डेथ खालामथारो माने ओमफ्राय मा जाहैबाय माने आरो बेजों लोगोसेनो मा खालामबावो माने बिनि गारिखौनो जा बाइकखौनो जा माने बुख्रेब बुसि खालामनानै सिलिंखार माने दंस' खालामो आरोखि खिन्थु बे बेसेबां माने जाथावना आरो बे बेसेबां माने बेफोरबायदि जाथावनांगौ बा जाथावनाङा नङा होमबा आं बिनि सायावनो दिनैहाय नोंथांमोननो आङो नैबेयाव फंनैसो सेयार खालामनो होननानै फैदों जुदि नोंथांमोनावबो जुदि नोंथांमोननि जेनेबा हमना ला नोंनि बिदा बा नोंनि फंबाय बा नोंनि बाय बाहागिनि मानसिफोरा जुदि गारि सालायो नामा जुदि गारि सालायोब्ला होमबा जुदि नोंबो जुदि बेफोरबायदि गारि सोरजोंबा सौदावलायनायाव बा एक्सिडेन्ट जानायाव नोंबो एक्सिडेन्ट खालामग्रा मानसिखौ नोंबो बुयो नामा बा नोंबो जेनेबा बिथांमोननि गारिखौहाय बुख्रिबो नामा नंगौना नङा होमबा जोङो बेयावहाय माने एसे साननांगौ लागा आंनिब्ला माने बुंनांगौ लागा बिराद खोथा दं आरोखि आङो मानि थाखाय बुंनो नागिरदों एक्सिडेन्ट होननाय बुस्थुखौ जों रावबो एक्सिडेन्ट खालामनो होननानै खालामा बा जोङो सोरखौबा सौदावनो बा सोरखौबा जों सौख्रेबनो बा सोरखौबा आङो एसे हुरिद लांनो होननानै जोङो माब्लाबाबो गारिखौ सालाया नोंथाङा जुदि गारि सालायोबा बा बाइक सालायोबा नोंथाङाबो बेखौ अनुभब खालामगोन बा नोंनावबो गोसोआव फैगोन दे माने दिनै आङो मोजां थांबाय मोजां माने न' फारसे सफैफिनबानो जाबाय होननानैसो जेनेबा जों स्टार्टिंखौ हमो बा जों गारिखौ सालायनाय जायो नंगौना नङा बे बेलायाव जुदि बायसान्स जुदि बोरैबा थांनानै जुदि गमामायै जुदि जाफ्लाङोब्ला होमबा बैफोरखौ जेनेबा सोरबाया जे सौख्लायबाय दायनिगिरिया सोर गुदुं मिथिया मोजां मिथिया फैबाय मा जादों ओइ आमोखाया नैबे गारिया नैबेखौ सौख्लायबायनो सोर सालायग्रायालाय ओरैसो नागिरगोन माने सालायग्राया सोर खिन्थु गोरोन्थिया सोरनि खिन्थु बोरै जाखो ना बे जेनेबा सौदावनायाव सोरबा सासेया घायल जाबाय नामा घायल जानायखौ मेडिकेलाव लांदोंना लाङाखै आरो जुदि मेडिकेलाव लांनायाव माबा मोनसे थाक्लिफ जादों नामा ना गारि मोनाखै नामा बोरै लांनांगौ बेखौसो जों साननांगौ नङा बेयाव जोंना मा जाहैगोन मा जाय जायगायाव सौदावबाय बा एक्सिडेन्ट जाबाय सालायग्राया सोर बेखौसो नागिरनानै जुदि मोनोब्ला ओरैबायदि बुगोन जुदि मानसिखौ मोनाब्ला मा जागोन माने बिनि गारि गुराखौनो बुख्रेबजोबगोन होमबा बेयाव बोरै सलुसन जालायखो नंगौना नङा ओरैनो जेनेबा नोङो जुदि बाइकजों जुदि साइकेलजों जुदि सौदावलायोबा खिन्थु साइकेलनि गोरोन्थियानो जा थेवब्लाबो माने बाइकखौसो माने बिनि गोरोन्थि होननानै बै बाइकनि सायावसो माने गासिबो माने जाबसिननानै होगोन नोंथाङा माने
बिदि सालायनाङामोन बिदि सालायबाय बिदि खालामबाय नोङो बिनि माने मा होनो मेडिकेल ट्रिटमेन्ट बा बिनि साइकेला गाज्रि जाबाय बेखौ नों बानायना होनांगौ। थिग बिदिनो जुदि गारिजों आरो बाइकजों जुदि जायोब्ला खिन्थु गोरोन्थिया सोरनि बेखौबो नायला सेम माने बियो मा जाखो मानसिया बेखौ फाहामना होनांगौ आरो बाइकआ गाज्रि जाबाय बाइकखौ फाहामना होनांगौ मानसिनि मेडिकेलनि ट्रिटमेन्टखौबो नायना होनांगौ खिन्थु गोरोन्थिया सोरनि बेखौबो नायला बिजिरला जुदि सोरबाया जुदि गरम गरम थांगोन सोरबाया बेखौनो दुदुब दादब होसिगोन माने सौख्लालाबायगोन सोरबाया बेखौनो माने गन्थं मिथिया मा मोखां मिथिया सौलाबायना हरगोन ना बिनि हाथाय गलांगोन ना माबा मोनसे बिनि खहा जागोन बेखौ नायालासिनो माने सोर बे सालायग्राया साला बुरबकआ बेफोरबायदि माबा मोनसे गाज्रि भाषा बाहायनानैसो बिनि सायाव माने एक्सन लानो नागिरो आरोखि। ओंखायनो आंनिफ्राय खावलायनाय मोनसे रावबो मानसिया सोरखौबा सौख्लायनो सोरखौबा सौदावनो सोरजोंबा सौदावनो सोरखौबा माने सौख्लायलांनो होननानै जों रावबो गारिखौ सालाया। ओंखायनो बोरैबा जाब्रबथाय जाथायसो जायो बियो बेखौ रावबो हमनो हाया। बेयाव जुदि बोरैबा जाब्रबथाय जाथाया जुदि जादोंब्ला सोरबाया माबा मोनसे गिदिर इन्जुरि जादों नामा बेखौसो जोङो बोरै मेडिकेलाव लांनांगौ आरो बोरैजाय माने लांनायाव माबा मोनसे जुदि उसुबिदा जादों नामा जों बिनि सायावसो जोङो फार्स्ट टाइम नागिरनानै मानसिखौ माने मेडिकेलसिम लांनाय बेब'स्थाखौ लानांगौ बिनि उनाव जों रायलायलायनाय जायो। आरो मा जाहैबाय बेफोरबायदि जुदि बुलायलायनाय जायोब्ला मालाबा जुदि नोंबो जुदि सोरखौबा जुदि बुगोन नोंनाव जाया नोंनि सोरनिबा फरियालाबो मालाबा बेफोरबायदि जागोन जाब्रबथाय जाथाय सोरनावबा जानो गोनां जाथायखौ रावबो बुंनो हाया माबे समाव आंनाव जे जाथाय जागोन नोंबो बुंनो हाया आंबो बुंनो हाया नंना नङा। ओंखायनो जोङो सोरखौबा जे दाय मोनदों बा सोरबाया जे आमोखाजों बिदि जादों होननानै अकल माने आखाइ थिखोनाय बा बुनाय जों बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। बे सोरखौबा बुनाय सोरखौबा नासयनाय बा सोरखौबा माबा मोनसे खालामनाय बे एखेबारे बिराद गाज्रि हुदा आरो जुदि नों सोरखौबा मालाबा फंसे जुदि बुदावोब्ला बा सोरखौबा जुदि बुयोब्ला बा सोरखौबा नों मालाबा समाव रागाजोंनो सौफ्लांहरबायबा थिग माने बे मोनसे नोंनावहाय हुदा बायदि जाना थायो अखल माने नोंना आखाइया थाब ओरैजाय थांफ्लांबाय थागोन। ओंखायनो जों बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानांगौ आरोखि आंनि नोजोराव माने मा जाहैबाय जों मानसियानो सोबखौबो जों खालामनो हायो जों मानसियानो जाथायबो खालामनो हायो आरो सलुसनखौबो जों मानसियानो खालामनांगौ नंना नङा। बेनिखायनो जोङो बुनाय बा गारि बुख्रेबनायजोंल' जों गासिबो सलुसनखौ खालामनो हाया। जियानो जा जों माबा मोनसे जादों बिनि सायाव जोङो रायलायलायनायनि गेजेरजों बा मिलायलायनायनि गेजेरजों जों गासिखौबो सलुसनखौ सल्भ खालामनो हायो। बेनिखायनो जोङो बैफोरबायदि जेनेबा सोरजोंबा गारि सोदावलायबाय जों बेखौ डाइरेक्ट थांनानै मानसिखौ मोनासै गारि सालायग्राखौ मोनासै एकदम माने गारिखौनो बुख्रुबलायनाय बे माने बिराद गाज्रि आखु बा माने बियो बेफोरबायदिया माने मानसिनि माबायाव गोग्लैया आरोखि आंनि नोजोराव। अबावबा जों नुनो मोनो एकदम सोरजोंबा सौदावबाय माबा मोनसे जाबाय मानसिखौ ओरैबायदि बुयो हाबाब बेबायदि नङाथ' बेबायदि नङा जायहा जाजादों जायनाव जादों बेसो मिथिगोन नङाना नङा। मालाबा मानसिया बेलेग सेन्टिमेन्टआव थायो बेलेग माने साननाय हनायाव फैयो एखे रोखोमाव मानसिया एखे माबायाव थायाना मालाबा न'खरनि प्रब्लेम मालाबा एकदम बिदिनो थाखा फैसानि प्रब्लेम धेर समयसा जाना फैयो बेफोराव मानसिया मालाबा समावहाय गावखौनो गाव माने बुवा मोनै बा गावखौनो गाव माने माबायदि लेभेलाव दं बेखौनो मालाबा सानैनो गावखौनो फाथा मोनलाय बेफोरबायदि अबस्थायावबो थायो। बेनिखायनो आङो बयखौबो खावलायदों जि जायगायाव जायाथों माने बेफोरबायदि बुलायनाय सोलायनायखौ जोङो एकदम बन्द' खालामनांगौ आरो माने बे जाथावथारि एखेबारे माने खालामथावथारि मोनसे आखु आरोखि बेफोरो। बेनिखायनो आङो बयखौबो खावलायनाया बेनो जि जायगायाव जेनेबा बेफोरबायदि जायाथों मानो नोंनियावबो मालाबा सानसे समाव बेफोरबायदि जाथाय जाया नङा जागोन। बेनिखायनो जोङो माने बयखौबो माने नोंबो आंबो मानसि जेनेबा जों जिहेथु मानसि हिसाबैहाय जोङो माने बेफोरखौहाय मानिलायनानै सोलिनांगोन आरोखि आंनि नोजोराव दै सोरबाया मा सानो आं बेखौ जेबो मिथिया खिन्थु आंनि नोजोराव बेफोरबायदि बुलायनाय सोलायनाय माने टटेलि माने बन्द' जानांगौ आरो बेफोरबायदिखौ जों हुदाखौ माब्लाबाबो लाबोनाङा। जाय जायगायाव माने माबा मोनसे प्रब्लेम जादों बेखौ जों जेरैखि जाया रायलायलायनायनि गेजेरजों सलुसनखौ खालामनांगौ। जाय मानसिया माबा मोनसे खालामग्रा बेबो माने ओरैनो थाखाया आंना माबा मोनसे गोरोन्थि जाबाय नामा होननानै बेबो जुदि मेडिकेल जुदि लांनानै बा माबा मोनसे जुदि बिनि ट्रिटमेन्टनि माबा मोनसे होफिनलायनाय बेफोरबायदि धेर जाखायो आरोखि। ओंखायनो सोरबा माने बुनायजोंल' समादान जाया बा सोरखौबा माने गारिखौल' बुख्रुबनायजों समादान जाया। बेनिखायनो आंनिफ्राय माने बेफोरबायदिखौ जानाङा होननानै आं सानो आरो आं खावलायो आरोखि। नोंथांमोनहा माबायदि सानो नैबे आंनि भिडिअखौ नुनानै नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव लिरना हरबानो जाबाय। ना आंनि बुंनाया गोरोन्थि जादों ना मोजां जादों ना बेफोरबायदि जानांगौ ना जानाङा
नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय। होमबा आङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। नोंथांमोनहा जुदि मोजां मोनोबा हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे सोरबाफ्राबो आंनि भिडिअखौ मोनैयाबो भिडिअखौ मोनहैथों आरोखि। ओंखायनो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय। अके आरो बाबाय।